खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय। नोंथांमोनखौ बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्रायनो लानानै जोबजासिम भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो आगदाथिंजाय थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव लोगो नोंथांमोन, जाहाथे माने आं गोदान आपल'ड होयोब्ला नोंथाङा थाबैनो नुनो मोनहैयो। बेखौथ' बयबो मिथिखाबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन। दानिया मेन आयदायाव फैदो। भिडिअआ मास्ट इम्परटेन्ट, खोनासंनानै लानाया जोबोर गोनां लोगो नोंथांमोन। मोजाङै गोसो होनानै खोनासं। मानसिखौ माने थाखो रानोब्ला मोनबेसे थाखोआव राननो हायो बिनि बादै फंनैसो बुंनो आं सानदों। मानसिखौ थाखो रानोब्ला 4 थाखोआव राननो हायो जाहैदों लोगो नोंथांमोन। गिबियावनो से थाखोनि मानसि माने बिबायनानै जाग्रा बा मागिनानै जाग्रा बैफोरबायदि मानसिखौ मा से थाखो होननानै बुङो लोगो नोंथांमोन। 2 थाखोनि मानसि आबाद मावनानै जाग्रा बा जिखुनु हाजिरा खामला मावनानै जाग्रा बैफोरबायदि मानसिखौ मा 2 थाखोनि मानसि होननानै बुंनाय जायो लोगो नोंथांमोन। आरो 3 थाखोनि मानसि माने गेजेर थाखोनि मानसि बा मिडिल थाखोनि मानसि, बिसोर जाबाय मा जिखुनु माने गभर्नमेन्ट जब बा फिसा साख्रि मावनानै जाग्रा, बिसोरखौ मा मिडिल क्लास माने गेजेर थाखोनि मानसि होननानै बुंनाय जायो लोगो नोंथांमोन। आरो 4 थाखोनि मानसि बा हाई माने गोजौ थाखोनि मानसि आरो बिसोरो जाबाय डक्टर, इन्जिनियार आरो इन्टारनेशनेल बिजनेस मावग्रा आरो अफिसार, गिदिर अफिसार मावग्रा बैफोरबायदि मानसिखौ मा हाई माने गोजौ थाखोनि मानसि होननानै बुंनाय जायो लोगो नोंथांमोन। माने 4 थाखोनि मानसि होननानै बुंनाय जायो। जों गासिबो माने 2 थाखोनि मानसि लोगो नोंथांमोन। माने आबाद मावनानै जाग्रा बा खामला हाजिरा मावनानै जाग्रा जों गासिबो माने 2 थाखोआवनो गोलैयो लोगो नोंथांमोन। भिडिअआ बेखिनि लोगो नोंथांमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो आगदाथिंजाय थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव लोगो नोंथांमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो। लोगोफोर बाय बाय।